बे नोंनोब्रा मोजाङै नाय नुबाय थाइसे सेलाबा मेगनाबो स्टाडि रोल केमेरा लाइटआ माबादिब्रा रोल केमेरा एक्सन हाय जाबाय ना आबो भिडिअ बानायगासिनो गैया आं खेबजालालाय खालामाखैलै हाबाब नों बिदिसो नोगोद खाथ्रालै नों हौवाया थादो दे थांसै दे नायनो सोरखौ नायनो र' देखायनोसै र' नै आबौआ जिरायगासिनो दं देनजार बोरायबाय मेगनबो थाइसे गैया बेसारा थाइसे गनाय मेगना ने आबौ आंसो दे आं नोंखौ मानो नायफैदों दे आङो सोर जाखो दे आंखौ नों गोसोखांदों माबायदि मोनदों सना आं फैनायखाय आं नोंजों जि गोदै बुस्थु लाबोदों नों जागोन नामा सना नों आंखौ सिमां नुवाना गोसोखाङा दे सना बुं दे आयु गावहा जि सेंग्रा देलेंलें जाथारबाय ना सेंग्रा देलेंलें जाथारबाय आबौ आयु गोदान माथो सेंग्रा दुजोंसो ओइ दुयाखै नोंलाय माला सेंग्रा दुखो देरदोंसो खुलुमबाय आं नोंखौ नायफैया बोसोरसे जायोमोन ना आबैखौ गोसोखांबाय थादों माथो फैयाब्लालाय आङो आंखौ आयु आंबो गोसोखाङो नोंखौहाय मारै दं मारै गैया ओमफ्राय नाथाय आहा फैनो सम मोनाना आंबो सोरनिबा संख्रि सोलायोना ओंखायनो फैनो मोना स' रायजोफोर आंनि आफानि बिफा आबौ बिराद बैसो जाबाय आरो खमसे खम बियो 107 जाबायना 106 बोसोर जोरनांगौआ थामसा आरो बिनि सायावहाय मेगन थाइसे माबा सोबाव फल्डिं सोबाव खुलि जाबावो नै बिथिंना फल्डिं नै बिथिंना अरिजिनेल बिथिंना फल्डिं ओमफ्राय आबौआ आंखौ जि गोसोखांदोंनो ओमफ्राय आंबो जि गोसोखाङोमोन नाथाय सम मोनाना टाइमनि आंखाललाय दा आबौआ लोगो मोनबाय ना आबौआ दिनै गोसोआबो मोजां मोनबाय ना ओमफ्राय आं नोंनो मोनसे गोदै लाबोदों बुस्थु गोदैब्रा हायना मुलि जायो हायना मुलि दै जानांगौब्रा हायना मुलि जादो दे होमबा जाहाथे नोंथांमोनाबो आबौ बादि जोरो आरो आंबो एसे आबौनिफ्राय हायसिन जोरो ना मा होनो ना बुंहर बिसोरखौहाय थाब साबसक्राइब खालामना हो होनना बुंहर आं बादि जोर होनना बुं नुवाखैनो आङो नों नुगोन दा दाहाय र' आं दा देखायगोन ना नोंनोहाय र' होनबालाय र' नुवाखैनो एबार बुंदो बैलाय दे थाब साबसक्राइब खालामना हो आरो आं बादि जोर आरो जौ दा लों सिगारेट दा सोब अब्लानो नोंसोरो आं बादि जोरगोन होनना बुंहरनाय आरे मिन्थिबाय दा देनांहाय नायनांगौना जों नोंखौहाय नोंबो अफायबा नोंनाथ' गैलाना समानो ओइ बे गस्लायाथ' आं मोनहाय फैनायसै ना बे गस्लाया ना बे गस्लाया आं होनायसै नामा ना गैला गानाखै गाना ओइस देग्लाय बोसोरावहाय आं गस्ला होफैनो हायाखै आबौनो गस्ला गुदुंखौहाय ओमफ्राय बे गोदानसोनो ओमफ्राय
आं होफैनायाव दं जाबाय बेखौ गानलाय गाननाय जाहैबाय आबौआ दे बुंहरद' ओइ नोङो हनै नोङो ओइ बिलाइ बिसोर बे नोंनोब्रा मोजाङै नाय नुबाय थाइसे सेलाफ्रा मेगनाबो नुबाय सिनायबाय सोरदै बियो बे नोङो बे नों एक नाम्बार हिर' होमबा बे आयगा होनलायबावो आहा आबौजों जों एखेना र' बेलाय नै आबौजों आजों एखेखा देनां बोरायबा आं बेबादि जागोनदां ना ने एखे आबौजों आंजों थारमाने थैया एखेना जोंना उन्दैनिफ्रायनो आबौआबो आं जेखौ गोसथोयो बेखौनो गोसथोफायोमोन आं जेखौ अनो बेखौनो अनफायोमोन आं जेराव थाङो बावनो थांफायोमोन बियो बे बिराद आं जेराव साहा लोंहैयो बावनो लोंहैफायोमोन ओमफ्राय आं जेराव माबा बायसिना नायो बावनो बे नायफायोमोन नैबेखौसो होनदां नैबे आं नङा दै नैबेसो नैबे मैदेर सोमोननायखौ खोन्थायो आङो मैदेर सोमोन्दो नालाय खोन्थायो बे जेरै फैहां जादों नालाय बेखौ गियो आंलाय उन्दैसोमोन बे समावलाय आं गिखागोन ना आं बे समाव उन्दैसोमोन होनबा आं गिखागोन ना उन्दै जालायबायनो थाबायनो हानाय थाबायनो हानाय उन्दै नङा आरोखि मैदेराबो दिनै माबायो सासे बिफाया नोंहा बिमा गैलिया बिफानि नोंहा बिमा गैलिया दे बिसोर बुंहरदो दे थाब साबसक्राइब खालाम थाब बोराय थाब आं बादि जोर होनना बुंहर बिसोरखौहाय बाबु मादैयाफोर दङ हालेवहैबाय ए नोंना नोंहामजोआ हालेवहैदों नो हिन्जाव हालेवबा जोंनि बर' समाजावहाय सोरबा हौवा दादेरनाय होनना बुङो हौवा दादेरनाय होनना बुङो आच्छा अब्ला बै समनि जों सानैजों दालाय जों थायामोन होनबा नुबथियावहाय अराव थानाया जों सानैजोंहाय बे खाथिनि बे फिसाला गैयै बे फिसाजो सानै बे एवनाय बादि हो साला गावनो माबा खाथारोमोन सन्देहसो दङ बेयाव सन्देह दङ नोंखौ सन्देह दं आंहा नोंखौ सन्देह दङ आंहा नोंखौ सन्देह दङ नोंखौ 100% आं बे बोरायखौ बोरैबा मा नाम मोनलाय बेना हा बियो अबेनिमोनलाय गामिनि माथो बोरैबा नायबालाय सावथालनि ग्र' नुयो आच्छा नों बिदि बुंबा नोङो सिदा सिदिनो हा मा नाम नोंना हो मा नाम खोन्था अबाहाय बैसागुआवथ' आं फैदोंब्रा गोबावसै बैयाव समावसो फैदों आङो बोसोरथामसो जाबायदां बोसोरनै जाबाय औ जादो दे नों जादिया आं थांसै दे आबौ दे थाथ'दो हा उफुद्रुग मोनगोन बियो आं लाबोनायखौ नोंनो जादो जाबाय